थांथ'वाखै थांसिगोन बायदि मोनदों हमफानांगौमोन आंथ' हालामोन ओरै थाङाखै दाबो दङ नै थांनो गारि स्टार्ट खालामदों दा दावराव जानायखौ स्टार्ट खालामनानै गारना थांखादों आदसा थाबाय थाबाथ' मोनबाय फल' खालामनांगौ नोंनि गारिजोंखौ सोलाय खुंग्रियाव गाखोनाया आं बोसोरथाम जाबाय बोसोरथामनि उनाव आंबो हिन्जाव मोनमारदों माने सासे ब्रादारनि जाय स्टेटमेन्ट होनाय बेखौ आं नायदों बोसोरथाम जाबायनो बिथाङाबो एबारजों नाथाय गावनि गार्लफ्रेन्डनि थाखाय गाखोनाया आरोना दासिमबो गैया जाफुंथोंसै गोबां मिजिं लानानै गाखोयो बे हाजोआवहाय आरो खायफा ओरैनो इन्टारेस्टिं बेलेग धोरोमनिबाबो बेरायनो फैयो बेरायथावनो माने नैबे फालिथाय फोरबोआवहाय माने मोनसे खौसेथिखौ देखायफैयो आरो दा आब'हायना हटेलनियाव जाखांबाय आं नै बैखौ देखायनो नागिरदों नैबे इम्पर्टेन्ट जानो हागौ खायसेनि थाखाय रलेन रादाब अफिसनि डास्टबिन UN बैजों थाबाय बैनो आब'आ आंखौ बुंबाय थाखादोंमोन दाख्लैनिफ्रायनो बिसिना हायना पेयिं गेस्ट माने बयस हस्टेल खुलिबाय न'आवनो जायफ्रा क'क्राझाराव थानो मा फ्रि फेसिलिटिस दङ नायनानै लानो हागोन ओमफ्राय कन्टेक्ट खालामनानै बुक खालामनो हागोन रुम दंबावो गैला दा बिथांजोआ बावखुंग्रियावसो दंहैयो हटेल सोलियोना बारग'बाय बिसोरो एसेनि थाखाय मानसि जोंना टिमा सफैगौआसै थांबाय बिसोरो थांथ'वाखै थांसिगोन बायदि मोनदों हमफानांगौमोन आंथ' हालामोन ओरै थाङाखै दाबो दङ नै थांनो गारि स्टार्ट खालामदों दा दावराव जानायखौ स्टार्ट खालामनानै गारना थांखादों आदसा थाबाय थाबाथ' मोनबाय फल' खालामनांगौ नोंनि गारिजोंखौ सोलाय फल' खालामनानै बिसोर अबाव थानो हटेलाव थायोना बिसोर दिनै मालाया मा जालायदों जालायाखै टेनसन लानांगौथ' दरखार गैया खिन्थु अब्लाबो माने थांबाय आं सोमोन्दोआनो एक्सट्रा फेग्लिनानै मानानै बैसागुनि गौरां सेरावहाय लोगोबो दंफायोमोन ओमफ्राय आदैसो हरबावबाय आंखौ थांग्रोमोना सिनाया मालाबाबो बे हिन्जावसाखौ सेंग्राफोर थाबाय आं चावमिन जाबाय आंनाथ' लोगोआ लोङो बे एसे लोंबाय आं नेबाय थाबाय उनावहाय लास्टाव सिगारेट सावफैबाय माबाय लास्टाव डाइरेक्ट होनबाय नोंना फिसाजोआलाय दङ फिसाजोआ हौवाया बेलेग सेपारेट ओमफ्राय बै हौवायाबो पेमेन्ट होनो फैबाय सेंग्राफोरनि दोलोनिफ्राय सासेया ओमफ्राय बेखौबो डाइरेक्ट लोगोआ सोंबाय बेखौ नोंना हिन्जावालाय न'आव दं दा हिन्जावा न'आव दं हौवाया आड्डा मारि फैगासिनो थ' थरख' बिथरख' जालायबाय थादोंमोन बिसोर लामायाव जों माने बिसोरखौ डाइरेक्ट अन दा स्पट हमनानै सोंनायनि टारगेट लाबायमोन आरोना मा मोनफैदों नोंसोर बहाय मानो एफा हरसिम लोगोलायब्लाबो रावखौबोथ' आजिखालि जेबो बुंनो हाया अब्लाबो मोना समाव लोगोलायब्लाबो मा मोनफैदों बिसोरो बे समावनो जोंनाथ' टिम दंजोबो नालाय फन हरगौमानि एखाद्दा खालामगौमानि सेंग्राफोर 30 जनसो फैखाबायमोन खारबावग्रोबाय बिसोर आरोबा थ' दिनैनि थाखाय बासिबाय मानसिफोरखौथ' सिनायो एसेब्लाबो सासेया क'क्राझार एरियायावनो मोनसे स्ट'र बायदियाव मावो गिदिर स्ट'रावहाय थ' बेबायदि जाबाय आरोना दा फैफिनबाय नै थ' देग्लायनि बावखुंग्रिया आफसुस थाबायानो होनदो गाखोनो मोनासै आं दहाय निउसाव नुदोंमोन सासे ब्रादारा गार्लफ्रेन्डनि थाखाय गाखोयै बोसोरथाम जाबायनो मोनथारसिगोन दे नोङो जाय निउसाव होदोंमोन मा निउसाव मोनलाय बे NBN मोन नामाथाय आदामोननि ओमफ्राय आंबो बोसोरथाम जाबाय गाखोनाया बोसोरथामनि उनाव बोसोरब्रैयाव आंबो हिन्जाव मोनफैदों माने आं इन्टारेस्ट मोनोमोन आरोना बिरादनो गाखोनो खिन्थु बे बोसोराव गैया आदा जेम्सआबो लेंहरबाय थादोंमोन शुटिं दं होननानै गैया मिलायासै ओरै थ' फिन बेक जाफिनबाय आं थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल ससे इनफरमेसन होबाय बै मोनसे चेनेलाव गरम खौरां आपल'ड खालामदों नायनो हागोन